Hello, hi guys, angni BKL Boro YouTube channel on nwngtangखौ फरायनो थाहरबाय नैबे दा गोदान भिडिअ आपलोड खालामनायनि थाखाय ओमफ्राय आं दा संनो नागिरदों थास' बिबारजों अमा बेदर। थास' बिबारा जाबाय नैबे आं दानि खादों ओमफ्राय खानानै इसेसनि मोनबाय आं दा गोमोनबो खाबाय गोथांबो खाबाय ओमफ्राय बेखौ जों दा मिक्स खालामनानै अमा बेदरजों थास' बिबार संगोन। आं मोनजायैया गोबां बोसोर जाबाय दे लोगोफोर 7 बोसोर जाबाय बिनिफ्राय 7 बोसोर जाबाय आं सिगां उन्दैयाव मोनजानायानो जा गोबाव जाखाबाय थास' बिबार मोनजायैया बेनिफ्राय जों दा आं दा बानायनानै टेस्ट खालामना नायनोसै आगोलनि बायसा टेस्ट मोनजायोना मोनजाया नैबे दा थास' बिबारजों अमा बेदर माय गड आं आगोल जादोंमोनबाबो थास' बिबारजों अमा बेदर आं मोनजायाखैमोन बिनिफ्राय आं दा टेस्टिं खालामना नायनोसै ओमफ्राय दा थास' बिबारखौ माबार दा जों सायनानै सारायाव होनानै अमा बेदरजों सेन ब्र' ओमफ्राय जों दा सायनांसिगोन बारा टाइमबो थाजानाय नङा आंनि भिडिअखौ नोंथाङा जुदि मोजां मोनोबा लाइक खालाम आरो शेयार खालाम नोंथाङा जुदि गोदानबा आंनि चेनेलाव आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खाथिनि बेल आइकनखौ माबोरै थुनाय टिं होननानै खान्थिखौ साउन्ड जाजासे बाजायनानै हो दे जों दा स्टार्ट खालामसै लेट्स गो गाइस जों दा नैबे गोदान आबाद मोजां नैबेबो खोमोननिया जाजायो दे इयो बेखौ होबाबो गोथाव जायो बरिया खायो So guys, जों दा सायखांबाय नैबेखौबो जों दा सुनानै बेनिफ्राय जों दा मस्ला मस्लि खालामसै बिदिनो खालामनानै बानायो मानसिया जाबाय गोलोमजोबथारो जों दा एवनायनि लाहार फाहार खालामनोसै संनानै जगारा जाजोब्बाय ओमफ्राय जों दा मैथाबो लाफादों मैथा होबा हाननायनि चान्स थाया ओमफ्राय जानायथाव बेनिफ्राय सामब्राम गुफुर ओमफ्राय बानलु देनानै बियो ओमफ्राय संख्रि हालदै ओमफ्राय पियास ओमफ्राय नैबे जाबाय थास'आ ओमफ्राय नैबे जाबाय जोंना अमा बेदरा बेनिफ्राय आं गोदा होनदों आं दानि बासिनानै जों दा बेखौ संग्रोनो नागिरदों बेदरखौ जों दा एवफ्रामग्रोनोसै बे सारायाव अराव संनोसै अराव संनायासो गोथावसिन जायो नायलांबाय थादों नोंथांमोना जों दायाव दै गुदुं होनोसै गाइस जोंना दैया गोदौबाय खोमा ओमफ्राय दैखौ होनोसै दा होना होनोसै बेयो जोंना दा रेबनाय लासै जों दा बेखौ खोबनानै होनोसै 5 मिनिट नांला 4 मिनिट बा 5 मिनिट जों दा खनसे नायनोसै मादि जादों
बियो जेब्ला रेबजोबगोन माने बारा रेबजोबनो नाङा दा गोदौबाय दङ ओमफ्राय आरो एसे दसे थाबावनानै जोङो मैथाखौ होगोन बेदरखौ गोदौयै जमायो जों दा बेखौ नायनोसै बेदरा जाबायना जाया जासिगोन जोंना दा मोनसे बाखि दंबावो जों दा मैथाया जानो सम जाबायना जायाखै जों दा नायनोसै जाबाय जासिगोन जों दा मैथाखौ होनोसै खेफ्लेनांलाया हारसिं रेबखायो मैथाया जों दा खनसे नायो मादि जादों जों दा नायनोसै खामदों नामा पात्ता गैया दै बायदि नांदों सिङाव एसे दसेबो खोबना होबावनोसै जाबाय जों दा बेखौ नायनोसै ओमफ्राय खांनाय जासिगोन जाबाय मोनबाय जोंना ओंख्रिया खांजासिगोन आं दानि खांना दोनदोंमोन ओमफ्राय 2 मिनिटसो जाबाय सेरनायखौ नायनो दा वाव ओरैबायदि मोजां जादों स' गाइस आं दा ओंख्रिखौ सानायना नायनोसै दा ओंख्रिया माबोरै जादों गोथाव जादोंना जायाखै ओमफ्राय दा आं बेखौ टेस्टिं खालामना नायनोसै ओमफ्राय गारमा माबोरै जादों पात्ता गैया दे 7 बोसोरनि उनाव दिनैसो जानो नागिरदों आं थास' ओंख्रिजों अमा बेदर ओंख्रि नङा थास' बिबारजों अमा बेदर ओमफ्राय दा आं टेस्ट खालामना नायनोसै माबोरै जादों गोबावदोसो मोनजासिगोन नालाय ओमफ्राय दाबा आं संनायाबो गोथाव जादोंना जायाखै पात्ता गैया आं दा जाना नायबासो मिथिगोन टेस्टिं खालामना नायनो Yes! Murya menjadi संख्रियाबो ग्रोबनि जाखादों मिडियामनि ओमफ्राय मैखि होनायाबो मैखि माने पेस्टा होनायाबो बरिया ग्रोबनि जाखादों ओमफ्राय आमथा आमथा जोबोर बरिया जादों आरो गोथाव जादों ओमफ्राय नोंसोरबो बानायना नाय बिदिनो थास' बिबारजों अमा बेदर होनानै अमा बेदरखौहाय मेजेम होनांगौ दे होमबासो गोथाव जायो बरिया जादों दे जागा एकदम
So guys, आंनि भिडिअ'आ एसेनोसै नोंथाङा जुदि मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअ'खौ लाइक खालामदो आरो जेसांनो हायो एसांनो शेयार खालाम। बिनिफ्राय नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ओमफ्राय खाथिनि बेल आइकनखौ थुनो दाबाव जाहाथे आंनि भिडिअ हगारनो गोनां गोदान भिडिअ नोंथांनिसिम थाबनो मोनहैयो। So guys, एसेनोसै आंनि भिडिअ'आ गोजोनथों। Bye bye.